जोंहा ब्लगआव मोनसे गोबावथार जाबाय जों जिरायैयाबो गांसे प्राइमारि VCDC खौ लानानै आरो बेवहाय सावरायनायनि मेइन थांखियानो जादों पार्टी जोंहा मेम्बारशिप ड्राइभ खालामबाय दङ दा थांनाय इलेक्सनाव जोङो 21,000निख्रुइबो बांसिन मोनदोंमोन दा जों 21,000खौ नेट जोङो माबोरै दैदेनलांनानै जोङो बारायलांनो हागोन बेनि सोमोन्दैनो जों मोनसे प्रजेक्ट लानाय जादों सावरायलायनाय जादों ओमफ्राय बाखि जों इन्टारनेल मेटार माखासे सावरायदों गासैबो थिगानो दं मात्र जोंनि समस्तियावल' नङा गुबुन गुबुन समस्तियावबो माने जोंनि मानसिफ्रा स्पिड डेभेलपमेन्टखौ लुबैदों आरो पार्सनेलि सोरबाया गासिबो नङा सोरबाया पार्सनेलि पार्टियाव इनभल्भ दङ हिसाबै इक'नमिकेलि गावनि न'खरखौ जौगानायनि थाखाय एसे स्किम बायदिसिनानि माबाखौ मोननो लुबैनाया थाखागोन खिन्थु बे एसेबां प्राइमारिलि सावरायनो गोनां बाथ्रा नङा सेकेन्डारिलि बेफोरखौ बयबो सानखायो मानसि मात्रैनो गाव मोजां जानो हाबासो समाजनि मावनो हागोन बेखौ साननाया थाखायो खिन्थु गभर्नमेन्टआ बे आराय बोसोराव जाखिनि मावनांगौ बेखौ मावखादों बेक्तिगत भाबै दिनै जोङो पार्टिनि लिडारफोरखौ बा दैदेनगिरिफोरखौ जोङो फाइनेन्सियेलि हेल्प खालामनानै आवगायलांनायनि टाइम फैयाखै सम फैगासिनो सम फैबा जों गासिबो खामानिखौ मावलांगोन जोङो माखासे समाव खोनानो मोनो थांनाय बिसायख'थिनि समावहाय माखासे खोथा होनायफोरखौ लानानै पाब्लिकफोरा बायदिसिना नोंथांनि हेंथायै माखासे खोथाफोर बाथ्रा बिनि सायाव सारा मा बुङो बबे ओरैनोथ' मोन्थाय गैयि मानसिनोथ' हा होआ आरो हाखौ BPFआ 34% BPFनि टाइमाव 34% मानसियाल' बर'फ्रा हा दङमोन 66 मानसियानो हा गैया दिनै बे 66%खौबो माब्रै हानि बिगोमा जानो हागोन बेनि थाखायनो जों खामानि मावगासिनो दङ जायनि जाहोनाव जोङो लेन्ड मेलाखौ बानायदों लेन्ड मेलायाथ' सोरबा लिडारनि थाखाय बानायाखै सोरबा बेक्तिनि थाखाय बानायाखै गावबागाव बयबो आवगायबोनांगोन बेफोर खामानिखौनो BPFनि समावहाय 17 बोसोर होनाय जायाखै बा मावनाय जायाखै बिथांमोना जौ जुवा ड्राग्स बायदिसिना माने सेंग्रा सिख्लाफोरखौ नंखाय लामाजों हान्थिनायनि मेला फाथिनानै समाजखौ नस्थ' खालामबोदों दा बेखौ लुखांफिननाया गोरलै खोथा नङा सासे मानसिया मोजां लामाजों थांनायखौ थाब गाज्रि लामाजों दैदेनलांनो गोरलै खिन्थु गाज्रि लामाजों थांनाय मानसिखौ मोजां लामाजों लाबोनाया एसे गोरलै नङा बिराद गोब्राब जायनि थाखाय जोङो दा जों बाब्राबबाय थादों मोजां लामायाव जोंनि मोन्थायफोरखौ मोननायजों लोगोसे आवगायलांनायनि थाखाय बे बेलायावहाय सोरबाया दा हमनानै ला BPFनि मानसिफ्रा जोंखौ होनदों इलेक्सन खालामनाया बारा जादों मा होनदों इलेक्सना नोंसोरखौ खालामनांगोन मानोना नोंसोरो दिनै फरेस्ट हारफोरखौ इनक्रस खालामनानै गावसोरो मा होनो माहाजोन जाबाय बा हानि बिगोमा जाजोब्बाय खिन्थु जोंनि जनसाधारना दिनै हानि मोन्थायखौ मोननो हायाखै खिन्थु बिथांमोनानो दिनै गावसोरनि BPF मानसिफोरखौ जेसेबां हादानावहाय दा इलेक्सन जानाय मानसिफोर दङ मेक्सिमामानो BPFनि मानसिफोर बिथांमोना हा थाखानानैनो हाग्रायावहाय जोंनि गभर्नमेन्टखौ माने स्टेबोलनिफ्राय माने मा होनो बोख्लायनायनि थांखिजों बिथांमोना माने एसे मानसिफोरनि गेजेराव गाज्रि आबहावा सोरजिनायनि थांखिजों बिथांमोना हाग्रा दानदों माबा माबि खालामदों जायखौ जोङो प्रटेक्सन होनो गोनां जादों खिन्थु बिथांमोननि बे हाग्रा दानब्रबनायाथ' हानि मोन्थायजों सोमोन्दो गैया बिथांमोना गभर्नमेन्टजों चेलेन्ज खालामनायजों लोगोसे जोंनि इनभाइरनमेन्टखौ नस्थ' खालामनाय जोंनि पलिटिकेल इनभाइरनमेन्टजों लोगोसे नेचारेल इनभाइरनमेन्टजों लोगोसे समाज बेबस्थाजों लोगोसे गासैखौबो नस्थ' खालामनायनि थांखिजों बिथांमोना बे खामानिखौ मावबोदों